मिरु UPPL लाइमोन गांखंनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंदों लीडरशिप ट्रेनिं कम डिपार्टमेंटल अवेयरनेस। क'क्राझार सहरनि हाब्रुबारिनि मिरु जोहोलाव मावख'आव 30 जिल्लाफोरनिफ्राय साबा सोद्रोमाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। UPPL दोलोनि गुबुन गुबुन बिथिंफोराव माबोरै जौगाखांनो हायो बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो होननानै फोरमायदों। मैयानिफ्राय दिनैसिमहालागै साननैनि हाबाफारिजों सेंट्रेल यूथ UPPL नि दैदेननायाव जि हाबाफारि जाबाय दं लीडरशिप ट्रेनिं आरो डिपार्टमेंटली एवारनेसनि सायाव मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय साबा लेंहरनानै जोङो जोंनि हान्जाखौ माबायदि दैदेननांगौ आरो रायजोनि गेजेराव जों थांनानै समाजनि खामानिफोरखौ आरो लोगोसे पार्टिनि जिखिनि खामानिफोर बे खामानिफोरखौ माबायदि मावनांगौ आरो सासे सुबुङा दैदेनगिरि जानोबाथाय माबायदि आखल आखुनि गोनांथि बेफोरनि सोमोन्दै नैबेवहाय जों गुबुन गुबुन रिसार्च पार्सनफोरखौ सुबुं सम्पदफोरखौ लाबोनानै साननैनि हाबाफारिजों ट्रेनिं खालामबाय थानाय जादों। बेयो दिनै नैथि साननि जोबथा हाबाफारि आरो बे जोबथा हाबाफारि महरै जों बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै जाहाथे बिटिआरनि सिङाव थानाय जेसेबांखिनि डिपार्टमेन्ट दं बे डिपार्टमेन्टखौ लानानै रायजोजों लोगोसे बोरै जों सावरायनो हायो आरो नैबे डिपार्टमेन्टेलि जिखिनि माने एवारनेस बा स्किमफोरनि सायाव जिखिनि जोंनि रायजोफोरा बुजि मोनै बेफोरनि सायाव जों दिनै फिसारि डायरी आरो एग्रिकालचार आरो लोगोसे फरेस्ट एक्ट 2006 बेनि सोमोन्दैबो जों सावरायबाय थानाय हाबाफारिया सोलिबाय दं। आसा खालामो दिनै नैबे साननैनि हाबाफारिजों जोंनि हान्जानि लाइमोन जि सुबुंफोर दं बिथांमोना बुजिनायजों लोगोसे नैबे हाबाफारिफोरनि गेजेरजों जिखिनि जों सावरायनाय जाबाय बे सावरायनायखौ रायजोनि गेजेराव बुंहैनानै बिथांमोनखौ जाहाथे डिपार्टमेन्टनि सायाव बा जोंनि जिखिनि दैदेनगिरिनि सोमोन्दै रोखायै बुजायनो हायो बेनि थाखायनो नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। थारैनो गोबां बिथांखिफोर थागोन नैबे हाबाफारिखौ लानायनि दैदेनगिरिखौ राफोद खालामनायजों लोगोसे जोंनि UPPL दोलोखौबो जों राफोद खालामनानै दं आरो लोगोसे जों जाहाथे रायजोफोरनियाव थांनानै जों साखाफारायै बा बिखाफोर दानानै माखासे आयदानि सायाव जों जाहाथे बुंनानै बिथांमोननो फोरमायनानै होनो हायो बिनि सायावबो बेवहाय लानाय जादों आरो माखासे आखल आखु जोंनि जिखिनि बिहेभियार आरो ससियेल मिडिया बायदि बिथिंनि सायाव नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो। नंगौ इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इयुथ विंसआ क'क्राझाराव थानाय सेन्ट्रेल अफिस हेड अफिस बियो बेवहाय साननैनि हाबाफारि लानानै गासै जिल्ला कमिटिखौ लानानै लिडारशिप ट्रेनिं बेखौ लादों आरो बेयो मोनसे मोजां हाबाफारि जादों आरो बे लिडारशिप ट्रेनिंजों लोगोसेनो दानि बिटिआर सरकारा जेसेबांखिनि डिपार्टमेन्ट दङ बे डिपार्टमेन्टफोरा मा स्किम मा खामानिखौ रायजोनि थाखाय मावो आरो मा स्किमखौ बेसिकेलि युथ रिलेटेड आरो युथफ्रा बे स्किमखौ लानानै ससाइटि बिल्डिं लिडारशिप बिल्डिं आरो इक'नमिक इडुकेसन ससाइटि बा गासिबो साइडआव डेभेलप खालामनायनि स्कपफोरा दङ बेफोरखौनो नैहाय सावरायनाय जादों आरो बेवहाय डिपार्टमेन्टेल CSD बा सेक्रेटारि आरो MLA फोरखौ लिंहरनाय जादों बिथांमोननिफ्राय गावबा गाव डिपार्टमेन्टनि बाथ्राखौ बुंहोनाय जादों युथफोरनो स्किम रिलेटेड इनफरमेसनखौ होनाय जादों आरो बेनि अनगायैबो UPPL नि सेन्ट्रेल कमिटिनि जिफोर पेरेन्ट बडिनि लिडारफोर दङ प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै जेनेरेल सेक्रेटारि बा एडभाइजार बिथांमोनखौबो पार्टि रिलेटेड माखासे इनफरमेसन युथफ्रा बोरै पार्टिखौ क'पारेट खालामनांगौ आरो स्ट्रं खालामनोब्ला युथफ्रा बोरै रेसपन्सिबिलिटिस दङ बेफोरखौ लानानै बेहाय सावरायदों आरो बे सावरायनाया फ्रुटफुल जादों आरो आङो सान्दों UPPLआ गासैबो विंसआ क'अपारेटिभलि खामानि मावनानै आरो गासैबो सेल विंसफोरनि गेजेराव सेन्ट्रेल कमिटिजों मोजां क'रिलेटेड थानानै खामानि मावोब्ला निस्सय फैबाय थानाय समाव पार्टिया स्ट्रं जागोन आरो बिटिआरखौ मोजाङैनो खुंनो हागोन आं बेखौ मिजिंथियो। युथ एन्ड स्पर्ट्स वेलफेयार डिपार्टमेन्ट बेयो बिटिआरनि जोंनि मैखोम मोनसे डिपार्टमेन्ट युथ एन्ड स्पर्ट्स वेलफेयार डिपार्टमेन्टआ बेसिकेलि 99% युथ्सखौ लानानैनो आरो बेहाय जोंनि बिटिआर ओनसोलनि जिफोर युथ्स दङ बे युथ्सफोरखौनो आङो दिनै स्पर्ट्सजों केरियार दानो हायो स्पर्ट्सजों लाइफ दानो हायो बेखौ जोङो फोरमायनानै होनो नागिरदों आरो बावैसो सिगां गोबां जोङो गिदिर गेलेनाय खुंखांबाय फुटबलनि आरो बेनि अनगायैबो जोङो नेसनेल लेभेलनि मोनसे सेमिनार जोङो खुंदों
जेराव जोङो बिटिआर ओनसोलनि स्पर्ट्स रिलेटेड माखासे इस्युफोरखौ जों लानानै सावरायनाय जादों आरो बड'लेण्ड ओनसोलनि माखासे इनफ्रास्ट्राक्चार स्पर्ट्सनि थाखाय जों डेभेलप खालामनायनि बाथ्राखौ जों सावरायनाय जादों आरो इयुथ्सफ्रा जाहाथे टाइमखौ वास्टेज खालामालासिनो डेभेलपमेन्ट बेसिस बा डेभेलपमेन्ट रिलेटेड जाहाथे जायो बेनि थाखाय जों खामानि मावनांगोन आरो बेसिकेलि आङो स्पर्ट्सखौ इयुथफोरखौ आं खावलायगोन जे गोबां इयुथ्सआ हयथ' गाव गेलेनो मोजां मोनाबो जानो हागौ नाथाय गुबुनखौ गेलेहोनो हायो गुबुननि थाखाय एवारनेस खालामना होनो हायो गुबुननि थाखाय हेल्प खालामना होनो हायो बेखौ मावनो हायो दा जोंनि बेसिकेलि इयुथ्सनि बेलायाव जोङो फैबाय थानाय समाव आरोबाव माखासे खामानि जों मावनो नागिरदों दासिम स्पर्ट्सआव जों एडभेन्सारखौ लानो हायाखै स्पर्ट्स एडभेन्सारखौ बे स्पर्ट्स एडभेन्सारखौ देग्लायनिफ्राय आङो सोनो नागिरदों बेवहाय जोङो माउन्टेनियारिं थागोन रफ माने नाव जावनाय बायदिसिना माने हाबाफारिखौ बे पेराग्लाइडिं बेफोरखौ जों स्पर्ट्स एडभेन्साराव जों सोगोन आरो बेयाव सोनाय लोगो लोगो माखासे इयुथ्सआ बेनि गेजेरजों जोंहा डेभेलप जागोन आरो बेजों इक'नमिक जोंहा फ्ल' जागोन मानो होननानै बुङोब्ला स्कपआ जोंनियाव जथेस्थ'खिनि दङ बे स्कपखौ जोङो इनफरमेसननि आंखालनि थाखाय आरो एवारनेसनि आंखालनि थाखाय जोङो लाइमोनफोरनो होनो हायाखै बा इयुथ्सफोरनो होनो हायाखै बेखौ जोङो होगोन आरो बिनि गेजेरजोंबो माखासे खामानि जोङो लाबावनो नागिरदों बे स्पर्ट्सनि बेलायावनो जोङो कचिं केम्पनि बाथ्रा रेसिडेन्सियेल कचिं केम्प आरो दायो जोंहा मोजां बाथ्रा एनआरएलएम नङा एनआरएलआ जोंनो मोनसे कचिं सेन्टार माने एकाडेमि जायखौ जों स्पर्ट्स एकाडेमि होननानै बुंदों बे स्पर्ट्स एकाडेमिखौ फाइनान्स खालामनायनि बाथ्राखौ बिथांमोना होदों आरो आङो दिल्लीयाव गुबुन गुबुन इस्टाब्लिश कम्पेनिफोरजों CSR फान्डनि थाखाय आङो डिसकासनाव दङ आरो बे CSR फान्डा जुदि जानानै फैयोब्ला फैबाय थानाय समाव जोङो बड'लेण्ड ओनसोलनि जि स्पर्ट्स बेखौ डेभेलप खालामनो हागोन लोगोसे इयुथ्सफोरखौ जोङो माखासे बेलायाव जों डेभेलप खालामनो हागोन 14 खालार गोथार बाथौ सान आं बे गोथार बाथौ साननि आं गासै बाथौआरि लोगोसे गासै रायजो राजानिसिम आंनिफ्राय हामलायथि जासिबाय धोरोमनि जिखिनि खान्थि आसार रिति दङ बेखौ बयबो सिबिनानै फालिनानै जाहाथे खामानिखौ मावलाङो समाजनि थाखाय रायजोनि थाखाय गावनि थाखाय आं बेखौनो बे समाव खावलायहरो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन